फैबाय थानाय आसाम एसेम्बलि बिसायख'थि बेवहाय इउपिपिएल हान्जानिफ्राय दिनै उदालगुरि जिल्लानि मोननै जि समष्टि 69 उदालगुरि समष्टि आरो 70 नं माजबाद विधानसभा समष्टि बिनि जि बिजाथिनि गेजेराव उदालगुरियाव मानाव गेदेर सासे गेदेमा जुजारु सार गबिन्द बसुमतारी बिथांखौ सायख'नायखौ आं गोजोननाय मोन्दों आरो नैथियाव बिथांजों लोगोसे 70 नं माजबाद विधानसभायाव आंखौ जि सायख'बाय बिनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों आरो निश्चय आंल' नंला दिनै इउपिपिएल हान्जाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हाथियार दिनानै जि सोमावसारनाय जुजारु लोगोसे बर' समाज लोगोसे दिनै जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन माहारि माइनरिटियानो होन सान्थालियानो होन आदिबासियानो होन नेपालि बिदिनो गार' राभा जेसांखिनि गुबुन गुबुन माहारि दङ निश्चय गोजोननाय मोन्दों जोंखौ जि मदद खालामदों निश्चय गोजोननाय मोन्दों आंबो गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे आं गिबियावनो आङो दिनै सुंग्रि हरनो नागिरो जि गोलाव जुजिनाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 1135 जन जि मुंख्लं दङ बेजों लोगोसे उननि सोमावसारनायाव जानाय मुंख्लं आरो एनडिएफबि जि हाथियार दिनै सोमावसारनायाव गोबांथार जि जानाय मुंख्लं बिथांमोननि जि सिमां आरो बिथांमोननि जि आशीर्बाद बेजोंनो निश्चय जों दिनै गबिन्द सार आरो आं निश्चय नैबे उदालगुरि जिल्लानि मोननै समष्टियाव जों बिजाथि हिसाबै जोङो मोननो हादों आरो बिथांमोननि जि जुजिनाय बिथांमोननि जि थैनि बेसेन जोङो बेखौ जुदि फैबाय थानाय समावहाय रायजो राजा आरो नुवाथारि आनान गसाया जोंखौ देरहानानै जुदि हरोब्ला निश्चय बिथांमोननि सिमांखौ आं जाफुंहोनो नाजागोन आरो लोगोसे जे जोंनि रायजो राजानि गोथाङै थानाय जि सिमां बेखौ आं सुफुंनो नाजागोन आरो दल संगठना जि जोंखौ जेरैबायदि मोनसे एजेन्डा रनसायनानै दिनै माहारिखौ लांबाय थादों बे गासैबो सिमांखौ आं जाफुंनो नाजागोन आरो जोंजों लोगोसे जे दिनै गुबुन गुबुन माहारिफोराबो जोंनि हान्जा आरो जोंनि समाजाव थानानै दिनै बे ओनसोलाव जौगानायनि थाखाय सिमां नुदों बे ओनसोलाव थांना थानायनि थाखाय सिमां नुदों बे ओनसोलाव गाहामै सान्थि भाबै थांना थानायनि थाखाय सिमां नुदों बिनि थाखाय खामानि मावगोन आरो आं जेब्लायबो दिनै आं दुलाराय बर' फरायसा आफादाव आं उन्दैनिफ्रायनो थानानै बड'फाया जेब्ला रौतायावहाय आफादगिरि जादोंमोन बिनि जे आफादगिरि जानायनि बेलासे बिथांनि जे आफादगिरिनि बिबुंथि आफादगिरि बिबान रुजुननानै जे बिबुंथि बेखौ आङो बै समाव 6 थाखोआव फरायनानै आं खोनासंदोंमोन आरो बे हिसाबैनो आं गोलाव दिनै बिथांनि जि बिबुंथि आरो बिनि उनावहाय उननि जि दैदेनगिरि बिथांमोननि जि माहारि दानायनि आरो लोगोसे हाथियार दैनानै जि सोमावसारनाय गेदेमा दैदेनगिरि आदा रन्जन दैमारियानो होन बिथाङाबो दिनै जोंनि गामि गांखं बिथांमोनाबो मिटिं खालामोमोन जोङो बिथांमोननि बिबुंथिबो खोनासंदों दिनै बर'नि गासै जि दैदेनगिरि बिथांमोननि जोङो उन थानानै दिनै बे थाखोसिम सौफैदों आं दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ होनजायो मानोना आं दाख्लै बावै जुदि पार्टियाव आङो हाबफैदों 11 थारिखआव मानाव गेदेर बिटिआरनि सिगनेटरि वान अफ सिगनेटरि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि एक्स जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारि बिथांजों आं क'क्राझाराव जयेन जादों जोङो लरेन्स इस्लारि सारजों जोङो 6 जन गासै मिरुनि गोबांथार दैदेनगिरिजों गहपुराव जोङो आफादनिफ्राय जोङो जिरायथ'दों आरो बे हिसाबै आङो दिनै जेबो गोनो गोथो खालामाजासे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनानै थोंजों जि आथिखालाव बर' माहारिनि जि गांनाय उखैनाय जि सिमां बेखौ जोबथा महर होनो जि राजखान्थि भाबै इउपिपिएल हान्जाखौ जोङो दिनै दानानै बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों बेयाव आं थोंजों जयेन जाफैदों जि बिबान मोना मानो आं खामानि मावगोन आं टिकेट मोननाय मोनैजों खोथा गैया आङो जोंनि हान्जानि थाखाय खामानि मावगोन बेखौ सानदों आरो जोंनि गासै दखरा आफाद लोगोसे जिल्ला आरो मिरुनि बेबायदि साफा सानै गासैबो बिबानगिरिफोरा आंखौ गेलेनांगौ बेबायदि बुंदों प्राइमारि कमिटिनिफ्राय बुंदों थांनाय जि जोंनि काउन्सिलनि बिसायख'थि बेयावहाय आङो धोनस्रियाव आंखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौ इनचार्ज महरै होदोंमोन आरो बे हिसाबै आं गोबां जुजिदोंमोन आरो जि सम मोननो आं गुबुन गुबुन समस्थियावबो आं गिदिंदोंमोन आं मालाबाबो लेहेम खालामाखैमोन जे कभिड-19 बे समावहाय फ्राय अफिसाव थानो हायाखैमोन अब्लाबो जों अफिसाव थाथाबनानै आं प्राइमारि कमिटिखौ आङो निस्सय खबर लादोंमोन आरो बेबायदि गासै थासारिनि थाखायनो निस्सय आंखौ मेगनाव नोजोर गोलैनानै दिनै जों इउपिपिएलनिफ्राय माजबादाव गोबांथार बिजाथि दङमोन जिल्लानि मानगिरि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी आंनिनो आदा जायो आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि रबीन्द्र मोसाहारि आथिखालाव इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि बिथाङाबो दङमोन आरो लोगोसे मानगोनां एक्स एमएलए करेन्द्रनाथ बसुमतारी बिथांनि अनजालु फिसाज्ला मावसोमग्रा बसुमतारी बिथाङाबो दङमोन जोंहा
गजेन हायनारि मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङाबो दङमोन बेबायदिनो राजु धाक्काल जाय CWC मेम्बार बिथाङाबो दङमोन बिनि गेजेराव निस्सय गुबुन गुबुन माहारि आरो दल संगठन बिथांमोना निस्सय आंखौ अनसायनानै दिनै नैबे खाबुखौ होदों आं मिजिं थिदों बेयावहाय खुनु मोनसे थाखोमानाय एजेन्डा गैयाजासे जों गोथार भाबै जुजिनांगोन आरो जों जुजिनानैनो फैखादों जुजिनानैनो जों थांनांगोन जुजिनानैनो जों देरहानांगोन बेखायनो जों खौसेयै जोङो जुजिनांगोन आं बेयावहाय दिनै बांसिनै आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि NDB दिनै एक्स वेलफेयार NDB ससाइटि जों दाफैबाय बिथांमोना दिनै आंनि बिथा जागोन आरो लोगोसे बिदिनो एक्स BLT दिनै गोबांथार जोंजों फैबाय आरो सारेन्डार NDB दङसै बेबायदि आरो गोबां दुखुथिया दिनै बर'नि जि सिमां मिजिं बेखौ लानानै जुजिनाय दिनै आलानि आथानि जानानै दङ बिथांमोना निस्सय दिनै जोंखौ नैबे बिबानखौ मोननायाव नैबे बिजाथिखौ मोननायाव जोंखौ मदद खालामदों आरो बेखौ जोङो जेब्लायबो जोङो नोजोर होनानै साननानै बेखौ जोङो गोसो सिङाव लानानै जों खामानि मावगोन आरो आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों सारजों जे आंखौ दिनै रुजुजायामोन सारजों लोगोसे खामानि मावफानो दिनै बिबान होदों निस्सय देरहालाङोबा आङो जेब्लायबो सारनि उन उन थागोन बिथांखौ जेब्लायबो आं मदद खालामगोन